दिनै सुक्लाय सेरफांनि जोहोलावफुरि पार्कआव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 23थि बर' बिमा सान बेयाव फालिनाय जादों। आं सासे बर' बिमानि फिसा हिसाबै आरो बे सुक्लाय सेरफांनि सासे MCLA हिसाबै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। दिनै बर' बिमा सान बे मोनसे महान जोंनि हारिनि मोनसे आफाद, मोनसे सानखौ जोंनि बा आंनि बे समस्थियाव जे बिथांमोना जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेयाव बे हाबाफारिखौ लाबाय। दा गिबि गिबियावनो जोंनि दुलाराय बर' अनसाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आंनि समस्ति सुक्लाय सेरफाङाव बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आरो फुंनिफ्रायनो बे हाबाफारिया फारि फारि प्रग्राम हिसाबै जानानै थांबाय। दा बे हाबाफारिया दा गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा बर' बिमा सान आं बे हाबाफारियाव बुहुमनि थानाय आरो आसामनि आरो BTR ओनसोलनि बर' हारिनि रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायनो सानदों, जाय बड'लेण्ड मुभमेन्टआव गिबि रुंसारि जाबाय आइजो हेलेना आरो गायदे बिथांमोननि जे सिमां बर' हारिखौ लानानै बे सिमांखौ जोङो जाफुंहोनांगोन जों थांना थानाया। बे हिसाबै आं बयखौबो खामानि मावनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायदों। मानो होनबा दिनै बर' जाथिया बे स्टेजसिम फैनायाव मुंख्लंफोरनि अबदान नङामोनबा जों दिनै बर' हारिया बे स्टेजसिम फैनो हानाय नङामोन। दिनै आं सासे MCLA जाबाय। BTR ओनसोलाव बर' हारिया गोबां आवगायबाय। BTR ओनसोलनि गेजेराव MCLA, EM, MLA, मन्त्रि जानो हादों नै जोहोलावफोरनि थाखायनो। बेनिखायनो दिनै बर' बिमा सानाव आं जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाखौ जोङो मुंख्लंफोरनि जे सिमां बे सिमांखौ जों थांना थानाय जाहाथे सुबुङा मावफुङो आं बेखौ खावलायदों। आरो जोंबो जिमान हायो गावनि केपासिटि हिसाबै मावनो थाखाय जों आवगायगासिनो। बेजों लोगोसे जों नुबाय जिहेथु दिनै बर' बिमा सानजों बर' बिमानि मोनसे गोथां मोनसे नेरसोन हिसाबै मुसुखा बेखेवबाय आरो बेहाय माबायदि बिहोमा होफैदों? औ, दा फंबाया बुंनाय बायदि बर' बिमानि मुसुखा बेयाव आङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथांनि नाजानायाव बुंथिगिरि बिथाङा बे मुसुखाखौ मोनसे बर'नि नेरसोन बिमानि नेरसोन हिसाबै सुक्लायाव गायसननो थाखाय बिथाङा बे मुर्तिखौ मुसुखाखौ बानायदोंमोन। आरो बुंथिगिरि बिथाङा आंखौ दायथ' होबाय जे बर' बिमा सानखालि जाहाथे बे मुसुखाखौ जाहाथे बेखेवनो थाखाय एसे लाहार फाहार खालामनांगौ। आरो हिसाबै जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि निर्देश मथे आं बे मुसुखाखौ बिथाङा बानायनाय बे मुसुखाखौ बिथांनि जे सिमां बर' हारिखौ लानानै बर' बिमाफोरखौ लानानै सिमां बे जा सिमांखौ जाफुंहोनायाव आङो एसे दायथ' लानानै खामानि मावनो मोननानै आं गावखौनो गोजोनदों। जेरैबायदि जों फंबाया बुंनाय बायदि बर' आइजो अनसाय आफादा जिखिनि थांखि लानानै बर' हारिखौ आवगायनायनि सिमां लानानै बर' बिमानि खामानि मावबोदोंमोन, बेबायदि खामानि मावनाय सिगांनि जि खामानि मावनाय रायजोआ जि गोजोनदोंमोन, दा फैबाय थानाय समावबो जाहाथे बेबायदि बर' हारिनि मोजां जानाय खामानि जेनेबा फंबाया बुंनाय बायदि जौ होबथानाय बा जोंनि बर' हारियाव आवगायनायनि मोनसे होबथानाय जेनेबा जोंनि सारियाव आवगायनायनि मोनसे सिमांखौ जाफुंहैनाय मोनसे एक्टिभिटिसफोरखौ गाज्रि होननानै जे दायथ' लानानै जे खामानि मावदोंमोन बेखिनि खामानिफोरखौ आंनि मथे आं आसा खालामदों, खावलायदों जाहाथे उनफोराव दिनैनि बे हाबाफारियाव जाहाथे बेफोरखौ डिसिसन लानानै जाहाथे इयुनाव जाहाथे जोंनि बर' बिमाया जे सिमांखौ लानानै गावनि गथ' गथायखौ जोनोम होदों, जाहाथे बे सिमांखौ लानानै गथ' गथायखौ जाहाथे भबिस्वतआव जोनोम होनाय बे सिमांखौ जाफुंहोनायाव जाहाथे आवगायलांनो मोनसे आसाया जाहाथे जाफुंनाय मोनसे सिमाङाव फैयो, बेखौ दायथ' लानो खामानि मावनो थाखाय। दिनैनि बे हाबाफारिया जाहाथे मोजां मोजां डिसिसन लायो आरो बे डिसिसननि गेजेरजों आसा खालामदों जाहाथे जोंनि बर' बिमानि जि सिमां गथ'खौ लानानै संसाराव थांना थानायाव बे सिमांखौ जाफुंहोनायाव जाहाथे दिनैनि बे डिसिसननि गेजेरजों जाफुंगोन होननानै आसा खालामदों। थैनाय सानखौ जिहेथु नोंथांमोना गायसनदों, बेहाय फालिदों, मा बुङो बे सोमोन्दै? गिबियावनो आङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै नोंथांमोननि निउस चेनेलनि दारै गासैबो जोंनि बर' रायजो राजा आरो आइजोफोरनिसिम आंनि गोरबोनि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोयो। दा दिनै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थांनाय 2003 मायथाइनिफ्रायनो गायदे आरो हेलेनानि थैनाय सानखौ मोनसे बर' बिमा सान हिसाबै, गोथार बर' बिमा सान हिसाबै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा फालिबोबाय थादों। दिनै 23थि जाबाय फालिनाया। दा बेहाय जों नैबेखौ हयथ' दिनैल' बुंनाय नङा, जों गोबां समावबो बुंबोदों। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जि गायदे आरो हेलेनानि थैनायनि जि मावबोनायनि जि बिहोमाया हयथ' गोबां बर' रायजो राजानाव बयनिबो खोमायाव हाबदों आरो बयनिबो गोसोआव दङ जे गायदे आरो हेलेनाया मानि थाखाय मुंख्लं जादोंमोन। हयथ' दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेखौ जों मानो मुंख्लं हिसाबै जों बेखौ सिख्रिथि होबोदों, बेखौ जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों आरो गोबां जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादानो बेखौ मोजाङै मिथिगौ। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंबोबाय थानाय बर' बिमा सान बेजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे सुख्लाय बाजार गेजेराव जाय मुसुखा, बे गोथां मुसुखा, बेयो सोरबा थैनायनि थाखाय नङा। बे गोथां मुसुखा सासे बिमाया फिसा बानानै दैहु लानानै जि मुसुखाखौ बेखेवनो होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे दिनैनि बे मुसुखानि ओंथिखौ आं एसे बुंनो लुबैयो। जिहेथु बर' बिमाया न'खर सामलायनायजों लोगोसे जोंनि न'खरनि रांखान्थिनि बिथिङाव जेसेबां खामानि जायो बेखौ बिथांमोना मावजोबनो नाजायो आरो बेयाव मोनसे जिहेथु आइजोफोरनि मोनसे हाथाइबो दङ। बे हाथाइयाव जों नुनो मोनो जे आइजोफोरा बेवहाय फालांगि खालामनानै न'खर सामलायगासिनो दङ। बेनि अनगायैबो जेसेबां जोंनि आइजोफ्रा न'खर सामलायनायनि थाखाय रांखान्थिनि बेलायाव एबा जोंनि समाजखान्थि एबा जोंनि सोलोंथाइ बिथिङाव आवगायलांनो थाखाय जिहेथु जोंहा रांखान्थिनि प्रयजन, बेखौ गासैखौबो बिसोरो जोंनि आइजोफ्रा नारा नाथा नाजानानै बिथांमोना जेरै हायो न'खरखौ सालायलांनायनि थाखाय नाजायो। आरो बे गोथां मुसुखा बेखेवनायनि ओंथिखौ नुनानै एबा जाय बिथांमोना सानखांनानै बानायदों बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन आङो। बिथांमोना जिहेथु आइजोनि जाय सांग्रांथि एबा जोंनि मोनसे नेरसोन हिसाबै बे मुसुखाखौ बानायदों आरो बिथांमोना हयथ' माबा मोनसे गोसोआव थिरांथा लादों जे आइजोफोर नङाब्ला जोंनि समाजाबो बा जों रांखान्थियावबो खहा जागोन जे बेखौ सानदों बिथांमोना। आरो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आंनि दिनै बे मुसुखाखौ बेखेवना होदों। आरो गासैबो आइजोफोरा जाहाथे जोङो मोजाङै थांनानै थानो हायो, जों न'खर हिसाबै, जोंनि समाज हिसाबै आरो जोंनि देहायारि बिथिङाव जाहाथे जों मोजाङै मोनसे गोग्गो देहा लानानै जों थांनानै थानो हायो, बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। मा बुंनो नागिरदों बे समाव? बे समाव आं बेखौनो बुंनो लुबैदों, दिनै गायदे आरो हेलेना बिथांमोननि थैनाय सानखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बर' हारिनि गेजेराव मोनसे जाथि सिबिनायनि, जाथि अन्नायनि मोनसे मेसेजखौ होनो नाजादों। मानोना गायदे आरो हेलेनाया बर' जाथिनि थाखाय जे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' माहारिफोरनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थांखियै आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि जे सोमावसारनाय जादोंमोन, बे सोमावसारनाय समावनो गासै सुबुंफ्रा गाव गावनि बिहोमाफोरखौ होनानै गालांदों। सोरबाया जाहोनायजों, सोरबाया आलासि सिबिनायजों, सोरबाया गावनि हानायखौ मावनानै होनायजों आरो सोरबाया आफादफोरनि गेजेरजों मोनफा मोनफा अबदान होलांदों। आरो थिग बेबायदिनो गायदे हेलेनायाबो बै समाव गामिनि सासे साधारन बिमाब्लाबो सासे बिमानि माबाखौ आब्रुथिखौ दोनथ'नानै गावनि गथ' नायनाय खांनाय बानायखौ दोनथ'नानै बर' जाथिनि थाखाय बै दाय गैयै फरायसा आफादनि जोंनि बर' बिदा फंबायफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय होबथानानै लाखिनायनि थांखिजों जे बिथाङा ओंखारलांबाय, गावनि साबा फिसाफोरखौ गालांनानै जानजि खाफ्रानानै बै बिदा फंबायफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय बख'नानै लाखिनो थाखाय नाजानायनि गेजेरजों बिथाङा ओंखारलांदोंमोन। बेनि जे मावनाय, बे मावनायनि दिन्थिथियानो जोंनि मोनसे गिदिर मोनसे थुलुंगाखां। आरो दिनै सासे साधारन बिमा गायदेया गावनि गथ'फोरखौ दोननानै जाथिनि थाखाय गावनि जिउखौ बावहैबाय। दा बेखायनो आङो बेखौ बुंनो लुबैदों, दिनै आइजो आफादनि जे थांखि आरो उद्देश्य, बे थांखि आरो उद्देश्यआ जाथिया जे जाथि हिसाबै थांनानै थानो थाखाय मोनसे राइट्स दङ, मोनथाय दङ। दिनै जोङो रोंनाय रोङै गेदेर उन्दै गासैबो जोंनि हानायखिनि अबदानखौ जों होबोबाय। दिनैबो जोङो बै गायदे हेलेनानि मावनानै गालांनाय जे अबदान सेक्रिफाइस, बेखौ नोजोर होनानै जों गासै बर' माहारिया खौसेथियै जयै थांनानै थानानै राजनैतिक भाबै जे जोंहा थांखिफोर दंमोन, इसुफोर दंमोन, बे थांखिफोरखौ जाहाथे जोङो जाफुङागौमानि जाहाथे हमथानानै गाबथानानै जोङो जिउआव आगयलांनो हायो गासै आफादफोरजों लोगोसे गासै बर' हारिया, बेखौनो आङो बुंनो लुबैयो। 1900 बै समनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जेरैबायदि स्ट्रंलि मोनसे खामानि मावनानै मोनसे ब्रेन्ड महर लादोंमोन, नाथाय दिनै फैयै फैयै माबा मोनसे लोरबां जानायखौ, दा बै समाव जिहेथु नोंथांमोनाबो गोख्रोङैनो बाहागो लानानै जेरैबायदि बर' समाजखौ जौगानो थाखाय बेबायदि माखासे गाज्रि थासारिफोरखौ फोजोबनो थाखाय खामानि मावदों, नाथाय दिनै बेलायाव बेखौ नुनो मोनासै। दा नैबेखिनियाव आं बेखौनो बुंगोन, नोंगौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बै समनि जे स्पिरिट, जे खामानि मावनायनि जे थुलुंगाखांनाय, बै समाव जोंहा जाथिनि मोनसे माने जावरिखांनाय दंमोन। बयनिबो मैखुनाव थैयाव जिउआव जाथिया बर' जाथिया जाथि हिसाबै थांनानै थानांगौ होननानै जोंहा मोनसे सोलायनाय रिनाइसेन्स मोनसे जावरिखांनाय दंमोन आरोखि। दा बे थांखिजों आवगायबोदोंमोन। थिग बेबायदिनो जों मावै मावै जोंनि गासै बर' आइजोजों लोगोसे गासै बर' बिमाफ्रा, गासै बिदा फंबाय बर' रायजो राजायानो जिउयै महामै खामानि मावबोदों। दा बेनि गेजेरजों फैयै फैयै फैनानै माखासे समाव राजनैतिक भाबै माखासे सलुसन जानानै फैबाय, जेरै बिटिसि एकर्ड जाबाय। बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनसे जिरायथ'नायनि मोनसे सममोन बे परिबेसा, बेखौ जोङो नोजोर होनानै जायफोर पलिटिक्सआव थाबाय पलिटिकेल भाबै मावलांथोंसै, जायफ्रा सामाजिक अर्गेनाइजेसनफ्राव थाबाय ससियेल अर्गेनाइजेसनफ्राव बिथांमोनहा बे गावनि लाइनजों मावलांथोंसै, आइजो आफादाबो जोंनि लाइनजों मावलांनोसै होननानै जोङो बहाय नर्मेलसि पिरियडआव जों नर्मेल भाबै थादों आरो। खिन्थु सम हानायखिनि समफ्राव जोङो बैबादि मुभमेन्टनि दोहौजों खामानि मावाखैब्लाबो ससियेल साइडआव जों खामानिखौ मावबोबाय थादों। दा आं सानो दुरबल जायाखै आइजो आफादनि माबाफ्रा, दा दुरबल जायाखै। जायफोर दैदेनगिरि मावथि बिथांमोननि जोंनि मावथि दैदेनगिरिफ्रा दासिमबो दुरबल जायाखै, मानोना जोंना मोनसे परिबेस फैदों नैबे डेभेलपमेन्टनि माखासे पेकेजफोरखौ लानानै बिटिसिनि सायाव माखासे डेभेलपमेन्टखौ नोजोर होनानै माने माखासे जोंनि रायजो राजा गामिनि बिदा फंबायफ्रा माने गोसोबादि खामानि मावलांगासिनो दं। बेनि गेजेरजों सामाजिक भाबै माखासे गोबां अर्गेनाइजेसनफोर ओंखारबाय समाज सेबा खालामनो। दिनै बर' समाज दं, साहित्य सभा दं, आरो जोंहाथ' मेइना बर' हारिनि सिनस्रि एबसु दङ, साहित्य सभा दङ, बिदिनो गोबां आफादफोर दङ, आइजो आफादाबो थाबाय। दा सिबिनो बयबो आवगायगासिनो दङ। बेखायनो जायफ्रा जाय जे लामाजों मावदों गावबा गाव हाबाखौ मावलांथों होननानै आइजो आफादा दिनै रावनिबो सायाव रावखौबो माबा होआखै। खिन्थु जोंनि माबायाव फैयोब्ला, आइजो आफादनि माबायाव फैयोब्ला, आफादाव माखासे प्रब्लेमफ्रा फैयोबा बेखौ आइजो आफादा स्ट्रं भाबै बेखौ आखाइ होयो आरो मावो। बै समाव जिहेथु बे नंगौ, आइजो आफादा बै समनिफ्राय 4 एप्रिल प्रहिबिसन डे जौ होबथा सानखौ फालिदों, दासिमबो फालियो। नाथाय समाजाव जोंनि मानसिफ्रा मा होननांगौ बेखौ आप टु डेट जाबाय, आप टु डेट जाबाय। समाजनि बबे आफादा मा हाबाफारि लादों बेखौ फरवार्ड खालायला, गाव गाव लाइफ स्टाइलजों आगान सुरबाय। दा साबसिया आइजो आफादनि मावनायखौ गनायो, प्रिफारेन्स होयो, बेखौ बे रायजो राजा बेक्तियासो मोनथिसिगोन। जोंथ' दासिमबो मावगासिनो दं। बहाबा बे राजखान्थिनि थाखायनो बेबायदि गुलाय गुजाय हाबफैबाय नामा, जायनि थाखाय दिनै जातीय जिथु संगठन होननानै जेरैबायदि माहारियारि आफाद मोनाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बेनिफ्राय दोरोदनानै दिनै पलिटिकेला बेखौ थेर बेथेर खालामदों नामा? निस्सय निस्सय माबा मोनसे दं आन्दोआव। दा बेखायनो दिनै मा खावलायगोन, जिहेथु नुबाय दिनैबो लोब लोब आइजोफ्रा फैनांगौमोन दिनैनि सानाव, नाथाय फैयासै। अबसे दिनै लोब लोब आइजोआ फैनांगौमोन, फैनो हायाखै। आरो गोजान गारि मथरनिबो प्रब्लेम, जिहेथु जोंहा थाखा फैसानि सेरखम सर्स गैया। आइजो आफादा जाखिनि दं डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जाखिनि सफैनांगौ बिथांमोनहा सफैजोब्बाय। आरो बेनिखिनि गेजेरजोंनो गासै आइजो आफादल' नङा, गासै बर' माहारि बर' आइजोफ्राबो नैबे गायदे हेलेना बिथांमोनहा गावनि मुल्यबान जिउखौ दान होनानै जाथिनि थाखाय खामानि मावलांबाय, जाहाथे जोंनि फैबाय थानाय जेनेरेसन सेंग्रा सिख्ला इयुन जोलै हान्जा जोंनि बिमा बिदा फंबायफ्राबो जाहाथे बिथांमोननि मावलांनायखौ नोजोर होनानै दासिमबो जाथिनि थाखाय मावलांनो आवगायबो, बेखौनो आं खावलायो। क'क्राझारनि CIT आव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इनस्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारा 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। Diploma, BTech, MTech, bachelor and master of design आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। Bachelor of design आरो मास्टार अफ डिजाइनाव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, physics, mathematics, chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।